बड'फानि मुङा मुलुगाव गेवलांसारथों दिनैहाय दिल्लीयाव बड'फानि मुङै गायसनजानाय बानायजानाय बड'फानि मोनसे मुसुखानि गेजेरजों बड'फानि मुङाव दिल्लीयाव मोनसे राजा लामा बानायनानै होनाय जाबाय। दिनै नैबे हाल्लेबारि गामियाव मोनाबिलि समाव 35थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान बे हाबाफारिखौ सोनाब दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे नैबे हाल्लेबारि गेवलां लाइमोन आफाद जथायै खोब गाजा गोमजायै खुंनाय जादों। बे हाबाफारियाव मख'नांगोन गासैबो रायजो राजा हाल्लेबारिजों लोगोसे साखाथि फाखाथिनि जे रायजो राजा आइमोन आफामोन गोबां रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बेनि थाखायनो आं साबायखर बावगोन। दिनै बे हाल्लेबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव साखाथि फाखाथिनि जे रायजो राजा आइफोर आफाफोर बयबो लैहोर लैहोर फैनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हाल्लेबारि गामिनि जि लाइमोन आफाद जथायै सामलायनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बेनिफ्राय जों बुजिनो हायोदि दिनैसिम जि बड'फानि सानस्रि आरो सान्थौ बेखौ लानानै बर' हारिया जि थासारिसिम आवगायबोनो हाबाय, बे थासारिखौ फोथांनानै लाखिनांगौआ हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि जि दायित्व, हारिखौ गोजौ फारसे लांनांगौनि जि दायित्व, हारिखौ फोथांना लाखिनांगौनि जि दायित्व, गासैबो मोनफ्रोमबो जि मावथांखिफोर बड'फाया होलांनाय जि सान्थौफोर सानस्रिफोर बे सानस्रिखौ फोथांनानै लाखिनायाव दिनैहाय बे रायजो राजाफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों जों मोनथिनो हायो जे सानफा एफा बड'फानि जि सानस्रि आरो सान्थौ बेनि सायाव गोथौयै बुजिनो नाजानाय जि नुथाय बे नुथाया दिनै लासै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों। आं सानो फैबाय थानाय समाव उन्दैनिफ्राय बोरायजासिम बर' माहारिया जेसेबां सम बर' रायजो राजाफोरा थांनानै थाबाय थायो, उन्दैनिफ्राय गेदेरसिम बोराय बुरैसिम बयनिबो गोसो आत्मायाव बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रि, बड'फानि बिथं बाबै जि बर' हारिखौ गोग्गो नोजोरजों नायनानै बर' हारिखौ सारा मुलुगावनो मोनसे गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां, बे सिमांखौ मावफुंनायाव जाफुंहोनायाव थैथां नाजागोन। बेनि फोरमानखौ जों बे रायजो राजाफोरनि जि नुथाय बेनि गेजेरजोंनो जोङो हमनो हायो। आं सान्दों दिनैहाय बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रि बियो गामिनि रायजो राजाफोरनियाव लासै लासै बारानिफ्राय बारासिम गोहोम गोलैबाय आरो बे रायजो राजाफोरनियाव जि गोलैनाय गोहोम, बे गोहोम गोलैनायखौ जों माब्लाबाबो हमथानो हाया। बेयो बारानिफ्राय बारा जालांगोन। जेब्ला बड'फानि सानस्रि आरो सान्थौआ साफ्रोमबो रायजो राजानि बिखा गोरबो बिखायाव हाबनानै थागोन, अब्लानो बे हारिया गेरेमसा जानो हागोन, अब्लानो बे हारिया जौगासार जानो हागोन, मुलुगाव थांनानै थानायनि बयनिख्रुइबो श्रेष्ठ हारिफोरनि गेजेराव मोनसे जानो हागोन होननानै आं मिजिंथिनो हायो। दा बेखायनो आङो बे बुब्लियाव बाख्नायनांगोन दिनै बड'फानि जि बिमुं, बे बिमुंखौ सोरजिनो थाखाय बे बिमुंनि मुङै सारा मुलुगनि दरबाराव बिथांनि बिमुं आरो सान्थौ आरो सानस्रिखौ रैखाथि रक्षना होनाय आरो फोसावनाय, गोसारहोनाय, मोनथिहोनायनि जि मोनसे थासारि, बे थासारिया दिनै बर' माहारिनि गेजेराव सौफैबाय होननानै जों बुंनांगोन। दिनैनि गेजेरावनो दिल्लीयाव मोनसे बिथांनि मुङै मोनसे मख'जाथाव लामा अपेनिं खालामनाय जादों, बेखौ जों खोनानो मोन्दों आरो जोङो मिडियानि गेजेरजों नुदोंबो। आरो फैबाय थानाय समाव बड'फानि गेजेरजों, बड'फानि सान्थौ आरो सानस्रिनि गेजेरजों जे सारा मुलुगनाङै बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि हिसाबै मोनथिसार जागोन, बेखौ जों जेब्लाबो मिजिंथियो। आरो इयुनाव बेखौ फोथांनानै लाखिनांगौआ दिनैनि इयुन आथालनि, दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि, दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, जायफोर लाइमोनफोर दङ, जायफोर फरायसुला फरायसुलिफोर दङ आरो बेजों लोगोसे जोंनि रायजो राजाफोरनि आखायाव। जोंनि रायजो राजाफोरा अनसायोब्ला, जोंनि जेनेरेसनफोरा जुदि बेखौ अनसायोब्ला, बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ फोथांनानै लाखिनो बयबो गोसो बोलो होथाबनानै नाजायोब्ला, आं सानो फैबाय थानाय समाव बर' हारिया गेरेमसा जागोन
बर' हारिया जौगासार जागोन आरो सारा मुलुगनिनो जौगानाय हादोरफोरनि गेजेराव जौगानाय हारिफोरनि गेजेराव मोनसे हारि जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। जोबथारनायाव आङो खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों सारा बर'फोरनि गेजेराव मोनसे प्रसार जाथों, बयनिबो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे मेसेजआ थांथों, जाहाथे बयनिबो गामिफ्रा जाय गामिफोराव एसे एनै सानज्रिनाय दंमोन, बे रायजो राजाफ्राबो जोंनि गहपुर हालामनि रायजो राजाफ्राबो जायफोर गामिफ्राव दिनै मोनाबिलि समाव जेवारि बाथि आलारि बाथि फोजोंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायहरदोंमोन, बेफोर हाबाफारिफोरखौ बबेबा गामियाव जुदि लानो हायाखैब्ला फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि माहारिनि गेजेराव बड'फानि जि सानस्रि, बे सानस्रिखौ फोथांनानै लाखिनायनि आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थानानै बर' माहारिखौ जेब्लाबो नायहरबाय थाथों, बेखौ जों मिजिंथिनानै बिथांनि जिउमानि गोजोन सान्थिनि थाखाय आरो हारिनि जौगासारनायनि थाखाय खेबसे सानहरफिननानै जाहाथे बयबो रायजो राजाफोरनि नसुङाव लामा लांगोनायाव बिथांनि जिउमानि जि आगोमा नेरसोन, बेनि थाखाय गेवलां आलारि बाथि मोनसे फोजोंनाय हाबाफारि, बेफोरखौ उननि हाबाफारिफोराव उननि बुब्लिफोराव रायजो राजाफ्रा मोजाङै मावफुंगोन होननानै मिजिंथिबाय।